हाग्रामा महिलारि बिथाङा गहपुरखौ गनायना लानो हायाखै। खुलुमबाय स्टोरी दं आङो राकेश रामसियारि बे समाव BTR नि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों BTC नि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ। नोंथांमोना मिथिगौ जे बावैसो सान सिगाङाव बिथाङा बुंथिदोंमोन जे आं BTC निसो चिफ जागोन, BTR निब्रा प्रमोद बर'आ जागोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन आरो बे बाथ्राखौनो फिननाय होदों BTR नि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव BTR खौ हाग्रामा महिलारिया जे गनायनो हायाखै, बे गनायनो हायैनि मोनसे बे बिदिन्थि होनानै बाथ्रा बुंथिदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मानोना बे समाव BTC नि जुदि चिफ जायोब्ला 5 नय सेरफांसिमल' बे समाव BTC आ, नाथाय बे समाव BTR जानाय लोगो लोगोनो बे समाव गहपुरसिम BTR आ जाबाय आरो BTR जानाय लोगो लोगोनो बा BTR जानाय लोगो लोगोनो सानजा फारसे रायजो जानाय रायजो राजाफोरा बे समाव BTR बा BTC नि बिसायख'थियाव बिथांमोना भट होनो हानाय मोनथायखौ मोनसिगोन एबा मोनबाय। नाथाय बेखौ हाग्रामा महिलारि बिथाङा गनायनो हायाखै होननानै बिदिन्थि होदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा। मानोना बे समाव बिथाङा जुदि गनायनो हादोंमोनब्ला बे समाव BTR आरो BTC नि फारागथिखौ बिथाङा मानि थाखाय बिथाङा लाबनो हागौ बा लाबोदों बिथाङा। मानोना बे समाव 2020 मायथाइयाव जेब्ला BTR गोरोबथा जादोंमोन, बे गोरोबथानि गेजेरजों सानजा फारसे सीमाया बांदों आरो गहपुरनि रायजो राजाफोरा बे समाव भटखौ होनो हानाय मोनथायखौ बिथांमोना मोननो हाबाय। नाथाय बे समाव BTC निल' बिथाङा चिफ जानो नागिरनायनि ओंथिया बेखौनो फोरमायो जे बे समाव BTC आ 5 नय सेरफांसिमल', नाथाय बे समाव BTR जानाय लोगो लोगोनो बे समाव गहपुरसिम BTR आ जाबाय आरो बेखौनो गनायनो हाया हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बेनि फिननायखौ बिथाङा होनो थाखाय खावलायदों गहपुरनि बा गोदानै हाबसननाय BTR हाबसननाय रायजो राजाफोरखौ हाग्रामा महिलारिनि जे बुंनाय बाथ्राखौ लानानै फिननाय होनो थाखाय बिथाङा नेनानै दं एबा बेनि फिननायखौ गहपुरनि रायजो राजाफोरासो होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों BTR नि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बे समाव हाग्रामा महिलारिया जे फिन आरोबाव जाखिनि BTR आव हाबनाय जे बर' गामिफोर सानजा फारसे सीमा बारायनाय बेखौ जे गनायनो हायाखै, बेनि बिदिन्थियानो बेनो जे बिथाङा BTC निसो चिफ जागोन, BTR निब्रा प्रमोद बर'आ जागोन होननानै बाथ्रा बुंनायानो मोनसे फोरमान होनानै बाथ्रा बुंथिदों BTR नि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। प्रमोद बर' बिथाङा सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ जे राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन जानो हाया। हारिया जेब्ला खैफोदाव गोग्लैगोन जोङो राजखान्थिखौ सेक्रिफाइस खालामनो रेडि होननानै। आरो थारैनो दिनै जोङो जुदिअ राजखान्थि हान्जायाव दङ आरो सरकारनि जोङो दैदेनगिरि जानानै बा सामलायगिरि जानानै जोङो दङब्लाबो मोनसे बाथ्राखौ बुंगोन, जोङो राजखान्थि खालामदों केवल मात्र हारिखौ गोजौआव बोखोनायनि थाखाय, बर'फोरनि जा गेरेमसा हारि दानायनि सिमां बेखौ जोङो मोगथाङाव जाफुंसार होनायनि थाखाय। मोनसे बाथ्रा बिथाङा होनदों खौसेथि जानायनि। दिनैनिफ्राय बोसोरसे सिगां जोंनि UPPL दोलोनि नारसिननायावनो खौसेथिनि बाथ्राया सोलिदोंमोन। जों बयबो मिथिखागौ मैया मानाव गेदेर जोंनि बा आगुनि डिपुटि चिफ खाम्फा बरग'यारिया जा बाथ्रा बुंदों बिथाङा सैथोखौनो बुंदों। बिथांमोनखौनो दायथ' होदोंमोन हाग्रामाया सावरायनो, नाथाय बिथांमोननि सावरायनायनि जा फिथाइ बे फिथाइखौ हाग्रामाया मालाबाबो खोनासंनो लुबैयाखैमोन। बेखौ जोंनि खुगाजों जों बुङा, मानोना जों मोनथिजोबलायखायो। खिन्थु मोनसे बाथ्राया दिनै सोमोनांथाव, बिथाङा जे इउनिटि जानो गोसो गैया बा बर' हारिखौ इउनिटि खालामनो नागिरा, बे बाथ्राया बेवहाय सैथो जादों जे BTR जायोब्ला BTRब्ला प्रमोद बर'आ चिफ, BTC बा हाग्रामाया चिफ। थारमाने थामथि बर' एकर्ड 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि जा एकर्ड, बे थामथि बर' सान्थि एकर्डखौ दिनै हाग्रामाया मा खालामदों, डिनाय खालामदों। मानो होनोब्ला थामथि बर' एकर्डनि गेजेरजों जोंनि हालामा जे गहपुरसिम सरजाबफाबाय, दिनै बेखौ हाग्रामाया एक्सेप्ट खालामाखै। BTC माने मा? BTC माने 5 नय दैमा। BTR माने मा? BTR माने गहपुरसिम, गहपुरसिमखौ बिथाङा बारायनायखौ मालाबाबो लुबैया, दिनैबो लुबैया। आगोलबो होनदोंमोन गहपुरखौ जों मालाबाबो BTC नि सिङाव लाया होननानै। दिनै बिथांनि जा डायलग BTC नि चिफ जानाय BTR नि चिफ जाया होननाय, बे बाथ्राया सैथो। जोङो बिसनाथ सारियालि मा होनो धेकियाजुलिनिफ्राय लानानै
जोंनि थांनाय जों गहपुरसिम लखिमपुर एटासिम जा जोंनि मोननै गोदान जिल्ला बे गोदान जिल्लाखौ हाग्रामाया गनायनो नागिराखै बेनिखायनो एन्सारनि जा फिथाइ बे फिथाइया गहपुर सनितपुर धेकियाजुलि बेफोरनि हालामनि रायजोफोरनि आखायावसो थांबाय दा बिथाङा थारैनो गहपुरनि मानसिखौ नाङा ना अनलि माबासिमल' पास नय दैमासिमल' बिटिसिखौ नांगौ बेनि एन्सारखौ रायजो राजाफोरा हाग्रामानाव बिनांगौ। अब्ला बर'फ्रा बा बर'फोरनि दैदेनगिरिफ्रा खौसे जायैनि गुबै जाहोना हाग्रामायानो होनना सानो नामा सार? बेनो जेरावहाय जोङो गासैबो बर' हालामखौ जथायै लानानै बर' हारिखौ खौसे खालामनायनि बाथ्रा लादों बिथांनि बिटिसिनि सिफ जागोन बिटिआरनि सिफ जाया होननाय रावा बेनो गहपुरसिम बर'फोरनि खौसे जानायखौ बिथाङा लुबैया आरो दिनै गासैबो जोंनि माहारियारि आफादफोरखौ लाफानानै बा राजखान्थि हान्जाफोरखौ लाफानानै जथाय जानायनि जा जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंनि प्रप'जाल होनाय बे प्रप'जालखौ बिथाङा एक्सेप्ट खालामाखै बेखौ थोंजोङै बा खेंस्लायै बिथाङा बुंथिना होनाय जाखाबाय। बिथाङा जामारनो गोसोब्ला नोंथांमोना मा सानो? बिथाङा जानो गोसोब्ला जोंनि दरजाया जेब्लायबो खुला खिन्थु आं बेखौनो मिथिगौ हाग्रामाया बे थखन थुनाय अबस्थायाव इउपिपिएल दोलोजों इउनिटि जानो मालाबाबो फैया।